हेलो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय जाहैबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रिएक्शन भिडिअखौनो लाबोनो नागिरदों। दाख्लै बावैसो मोनसे आब' गेमस्ट्रीनि जिडि प्रडाक्शनाव मोनसे भिडिअ ओंखारदोंमोन ना साननो रोंला भिडिअ आर्निश मोननि बे भिडिअखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों रिएक्शन होलांफिननो साननो नागिरदों। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोन आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामलांदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नोंसोरबो नायफालांदो ना मा बुङो। नोंथांमोनाथ' आर्निशखौ सिनायखायो जाहैबाय ना, इउटुब चेनेल मोनसे दंखायो बेना। आंनि मेगनासो आन्दायबाय ना, नोंनि गाननायासो थगायबाय ना, नोंनि महरानो समायना ना, जादुसो खालामबाय नों आंखौलाय। बुंदोना सना, नोंनिनो खोथा बुंदोना, मेगनजों मेगन नायदोना, खेबसेल' फोरमायलांदोना। गासैखौबो आं थाथ'नाय बायदि मोनजोब्बाय आं नोंखौ नायनानै। साननो रोंला गोसोआथ' आंनि, आं नोंनि अनगा गुबुननि, गाननाय जोमनाया बाथा नोंनि, मा बुंबावनो गोसो आंनि। साननो रोंला गोसोआथ' आंनि, आं नोंनि अनगा गुबुननि, गाननाय जोमनाया बाथा नोंनि, मा बुंबावनो गोसोआ। लोगोखौ न'आव थिनहरना, खेबसेल' बुंदोना, लं राइडआव लांदोना। लोगोखौ न'आव थिनहरना, खेबसेल' बुंदोना, लं राइडआव लांदोना। साननो रोंला गोसोआथ' आंनि, आं नोंनि अनगा गुबुननि, गाननाय जोमनाया बाथा नोंनि, मा बुंबावनो गोसो आंनि। साननो रोंला गोसोआथ' आंनि, आं नोंनि अनगा गुबुननि, गाननाय जोमनाया बाथा नोंनि, मा बुंबावनो गोसोआ। दाथ' भिडिअ'आथ' जोब्बायना जोंनिया, ओमफ्रायो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो? आंथ' बहुद मोजाङानो मोनदों। हिर' आरो हिर'इननि एक्टिंफोरखौबो एसे मोजां मोनदोंना, करिय'ग्राफफोराबो एसे मोजां बानायनाय मोनदों। नोंथांमोना दा माबायदि मोनदों? नोंथांमोननि गोसोसै आरोखि ना। आंथ' मोजांखौनो मोनदोंना। दा बेखिनियानो, एसेनोसै, गोजोन्थों।